जय बर' हारिनि नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद बिनानैसो आङो जाहाथे उननि मावलांबाय थानाय जातीय इस्यु नेशनेलिज्म स्पिरिटजों आं प्रोफेशनेलबाबो नेशनेलिज्म मोनसे जातीयताबाद स्पिरिटखौ आं लाखिबोबाय थादों। बायदि बायदि बिथिङावनो आं लाखिनो गोनां जादों आरो मुंख्लंफोरनि जि होलांनाय सेक्रिफाइस बिसोरनि अबदानखौ बावलाङा। गाबनाखांनाय मोनसे गिलु बालु मोनसे थासारिजों बारग'बोबाय। पार्टी हाइ खोनाबाय थानो मोनदों सार जे जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि खामानि बियो सोलिबाय थादों आरो अर्डार मोनदोंबो होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बियो दिनैनि दिनावहाय बेसेबांसिम सैथो आरो बेसेबांसिम बे खामानिया आवगायनानै दं? खुलुमबाय, आं सासे बर' सेंग्रा आरो गुवाहाटी हाइकर्टआव आङो दा प्रेक्टिसिं एडभकेट बा प्रेक्टिस खालामनाय होनो। एडभकेट सासे एडभकेटनि खामानिया जाहैबाय प्रेक्टिस खालामनाय जायखिजाया केसनि सायाव नांनाय बे खामानि। आङो नंगौ माखासे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे केसजों आं लोब्बा दङ आरो मावबाय थागासिनो दङ। आङो बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव बुंनायनि सिगां आं फंनैसो आंनि आंगोनि बर' रायजो राजा, आइ आफा आरो दल संगठननि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे गासैबो गोरों गोरा नोंथांमोननिसिम आङो दिनैनि दिनाव नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद लोगोसे आं नोंथांमोनखौ सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे आंनि जि आयेननि छात्र बा उकिल बा एडभकेट हिसाबै जा रोंगौथि आरो मोन्दांथि बेखौ नोंथांमोना मोनथिनो फैनायलाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दा आङो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे साबजेक्टनि सायाव बुंनायनि सिगां आङो गुबै अर्थ जोंनि बै समनि जोंनि बर'नि थासारि बेनि सायाव आं बुंनो लुबैदों आरो बर' माहारिया बा बर' हारिया गावनि गांनाय उखैनायखौ लानानै जुगे जुगे जिग' बुंनांगोन आरो नङा होमबा, जे जों आन्दलन खालामबोदों, जोङो सेक्रिफाइस बलिदान जिउ होबोदों, 5,000नि बांसिन जिउ बलिदान होबाय। बेखौ नायोबा गाबनाखांनाय मोनसे गिलु बालु मोनसे थासारिजों बारग'बोबाय। दा बेफोरबायदि गासैबो बिथिंखौ नायोबा दा बेवहाय गासैनिबो कन्ट्रिबिउसन दङ। आइ आफानिफ्राय लानानै जाम्बा जाम्बि मावनानै जाग्राफोरनिफ्राय लानानै मावनानै जाहोग्रा दाहोना रुवाथि बयनिबो दिनैनि दिनाव जोंनि बिटिसि दानायाव अबदान दङ। सासे रुवाथियाबो अबदान होदों, सासे लावखाराबो अबदान होदों, सासे दाहोनायाबो अबदान होदों, सासे मालिकाबो अबदान होदों। गासैनि अबदानखौ बावाल'सैनो जाहाथे जोंनि थांखिनिफ्राय दोरोदा आरो मुंख्लंफोरनि जि होलांनाय सेक्रिफाइस बिसोरनि अबदानखौ बावलाङा। आरो आङो गावखौनो गोग्गा गोरों होननानै नोंथांमोननि सिगाङाव आं खोथा बुंनोबो लुबैनानै फैनाय नङा बियो। दा आङो गिबियावनो नोंथांमोन बयनिबो आङो अनसायनाय मोनगोन आरो नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद बिनानैसो आङो जाहाथे उननि मावलांबाय थानाय जातीय इस्यु नेशनेलिज्म स्पिरिटजों आं प्रोफेशनेलबाबो नेशनेलिज्म मोनसे जातीयताबाद स्पिरिटखौ आं लाखिबोबाय थादों। बायदि बायदि बिथिङावनो आं लाखिनो गोनां जादों आरो दिनै आङो बे एन्सारखौ होनो गोनां जादों। नोंथांमोना हयथ' आंनिफ्राय गोबां गोरोंसिनबो थानो हानाय आरो गोरोंसिनबो नोंथांमोना गोबां गोरों उकिलफोरबो दङ, आंनि समब्रा समब्रि आंनि सिनियरफोर दङ। नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंखौनो माब्लाबाबो नोंसोरनिफ्राय रोंगौ लागौ साननानै आं दिनै खोथा बुंनो फैयाखै। आं मोनसेल' खारननि थाखाय आं दिनैनि दिनाव खोथा बुंनो लुबैनाय थानो हायियाव आं फैदों आरो आं नोंसोरनि बेबायदि फैनानै आंनि खाथियाव फैनानै जि बाथ्राफोर मोनथिनो लुबैदों आङो रोजा साबायखर बावो आरो आङो दा आंनि बुंनो गोनां बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय आङो जागायनो सानबाय। जय बर' हारिनि जा हक आंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ। जोंनो नैबे संबिधाना जोंखौ अराय समनि थाखाय बै समावनो बि.आर. आम्बेडकार मोननि समनिफ्रायनो कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि उननिफ्रायनो जोंनो बै समनिफ्रायनो गोबां प्रभिजनफोर दङ, टाइम टु टाइम एमेन्डमेन्टफोर जाबोदों। बेखौ आं बुंनो थांला। जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आव जोंनो मा होदों नोंथांमोन बयबो मिथिगौ। जोंनि रक्षा कवच जायखौ होनो जोंनि थाखाय सेफगार्ड मोनसे होदों। दा बे सेफगार्डखौ जोङो मोनथिनानैबो बुजिनानैबो रोंखा राखा जानानैबो जोंनि दल संगठन जोंनि जायफोर पेरेन्ट अर्गानाइजेसनफोरा बिनि सायाव स्टाडि खालामनानै जोंनि गेजेराव बिनि जि इन्टेलेक्चुयेल केपासिटि रोंनाय आरो मावनांगौ खामानि थायो बेफोरखौ मावनायनि सायाव आङो मावनायखौ नुदोंब्लाबो एफेक्टिभ खामानि मावनानै रिजाल्ट रायजो राजानो होफैनांगौ होननानै आं सानो। एफेक्टिभलि मावनांगौ, रायजो राजाफोरनो इनपुटखौ होनांगौ। खोथाजों नङा, पलिटिकेलाइज बेनिफिट नङा, पलिटिकेलनि थाखाय पारपासनि थाखायल' जोङो टाइम बिंनि थाखाय नङा। बे मोनसे इस्यु। चेप्टार 10 आव जोङो रोखा होनाय दङ जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ
एकेबारे स्पेसिफाइड एकेबारे रिपर्ट गासैबो जाजोब्बाय आरो सासे जोंनिनो मानिजाथाव ट्राइबेल ग्रुपनि सासे बिथांखौ जोङो साफ्रोमबो जोंनि आइ आफा जोंनि रायजो राजा ट्राइबेल माहारिनिफ्राय साबायखर होग्रोनांगोन प्रद्युत कुमार बराया गिबिसिन ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव इभिक्सन जानांगौ होननानै केस होदों बे केसानो जाबाय नैबे आंनि मोनथिनायनिफ्राय बे केसा दासिमबो सोलिगासिनो दङ थेवबो आङो मोनसे खारननि थाखाय खोन्थानाय जाबाय बेखौ बयबो नोंथांमोना मोनथिखागौ आं दिनैसो मानो खब्ला नुजाखो बेखौ साननो हागौ आरो बेबायदि खोथा दा थेवबो आङो नोंथांमोननि खावलायनाय लेखा आङो जे रोंगौथि मोनदों बेजों आं बुंनो सानदों आरो जे बे अर्डारा 9 डिसेम्बर 2019 आवनो इभिक्सन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिसिम बा बिटिसिनिसिम स्पेसिफिक डाइरेक्सन थासेयावबो खालामिया जोंनि थाखाय बे बिराद मोनसे आनफर्चुनेट आरो जोङो बेखौ कन्डेमेबलबो होननानै बुंजायो बुंजाद्रायाबो बुंजायो मानो होनोबा जों मानि थाखाय ट्राइबेल माहारि बर' माहारिया 5,000निबो बांसिन जिउ बावदों आरो गुबै जोंनि थांखिया मामोन बड'फानि थांखिया मामोन बड'फाया थामोनथा रैखाथिनि थाखायसो आन्दलन खालामदोंमोन थामोनथा माने मा थानो थाखाय मोनथाय हानि बाथ्रासो बुंदोंमोन जों मोनबो सिन्थाखौनो खालामनो हाया हानि अनगायै बर' माहारि बा ट्राइबेल माहारिया मावनानै जाग्रा हारि जों बहाबा थांनानै बिजनेस मावनानै जानो रोङा खुनुरुखुम जों एफा एनै मालायनि दखान मालायनि गारि बायदिसिना बेफोरबायदि लेबार जातिय बा बेफोरबायदिखौसो जोङो सिकिउरिटि गार्ड थाहैनानै जों जानो रोंगो ओंखायनो जोंनो हायानो जोंनि गुबै थांनानै थानो थाखाय हानि अनगायै जोंहा अल्टारनेटिभ गैया दिनैनि डेटआवबो बुंजायो एसेबाबो जों दा सोलायबाय गोदान जुगजों एसे खारफानांगौखौ जों रोंबायब्लाबो दासिमावबो जोंनो 80निफ्राय 85 माने जौखोन्दोआनो दिनैनि दिनावबो जों हाजोंनो सोनारनानै जिउ खुंनांगौनि गोनांथि दङ आरो जोंनि जुदि हानि रैखाथिखौ जोंनि हाखौ जों रैखा होनो थाखायसो जोङो आन्दलन खालामदोंमोन जिउ बावदोंमोन बेखौ नायोबाथ' जोङो ओरैबायदि मोनसे मोजां सुजुग नैबेनो जोंनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौथ' जोङो इमप्लिमेन्टेसन खालामखानो हायो चेप्टार 10खौ बेथ' बे उइदाउट कर्ट अर्डार हायो जोङो उइदाउट कर्ट अर्डार कारन जोंहा बिटिसिना ट्रेन्सफार साबजेक्ट खा बियो दा बिनि थाखायनो आरोबाव मोनसे जोंहा गोहो मोनदेरबावबाय अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ स्टेन्डिं अर्डार दङ दा बेखौ खुनुरुखुम इमप्लिमेन्ट खालामनायाव मोजांसो जादों